जिथुनिखि बिटिसिनि बिसायख'थि बेयाव बिजेपि हान्जानिफ्राय गासै 22 होनाय जादों आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोनजियाव मोनजि होनाय जादों बिजेपि दलनिफ्राय बुंनाय जादों माने 26आव 26 देरहानाय जागोन दा उदालगुरिनि बेलायाव माबायदि खुलुमबाय नोंथांमोननि चेनेलनिसिम उदालगुरि जिल्लायाव गासै जोंहा 10टा बियाब दङ 10टा बियाबाव 10 जन माने केन्डिडेट बिजाथि होनाय जादों बेवहाय जोङो दिनैनि समहालागै जेसेबांखिनि नुदों रायजो राजाफोरनि मदद जोङो दिनै बुंनो हायो 10टायाव 10आनो ओंखारलांगोन जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्राय मानोना दिनै बिजेपि सरकारा रायजो राजानि थाखाय गोबांखिनि खामानि मावगासिनो दङ बेखौ माने साफ्रोमबो मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजाफ्रा दिनै जोबोद मोजां रोखोमै गनायनानै लादों आरो बेनिखायनो आं सानो दिनैनि तारिखाव बिटिसिनि बिसायख'थिया जानाय लोगो लोगोनो 10 जन बियाबनिफ्राय माने गासिबो 10 जन केन्डिडेटआ आरामसे देरहासार जालांनो हागोन होननानै आं सानो दिनैनि समाव गमामायैनो बिजेपिया जिथुनिखि बिटिसिआवहा सरकार दानायनि अनजिमानि देरहासार जायोब्ला बिजेपि हान्जानिफ्राय सोर सिफ जागोन होननानै दिनैसिम थिरांथा दङ बिजेपि हान्जानिफ्राय सोर सिफ जागोन बेखौ आं दिनै बुंनाया आनअफिसियेल जागोन बेनिखायनो आं दिनै बुंनाय नङा खिन्थु जोङो माने पार्टिनि गेजेराव मोनसे सावरायनाय दङ सासे सुबुंखौ माने एसे सावरायनानै बुंनानै दोननाय जादों खिन्थु बेखौ अफिसियेल भाबै दिनैसिमबो डिक्लेयार होनाय जायाखै बेनिखायनो बेखौ जोङो गोजौ लेभेलनि स्टेटनि प्रेसिडेन्ट दङ आरो जोंहा जिल्लानि प्रेसिडेन्ट दङ बिथांमोनासो अफिसियेलि बुंगोन खिन्थु दिनै आङो बेखौ बुंनाया अफिसियेल जानाय नङा बेनिखायनो आङो दिनै सोर सिफ जागोन बे खोथाखौ दिनै नोंथांमोननि चेनेल गेजेरजों आं बुंनाय जानाय नङा दिनैनि समाव मोनसे बिटिसिआवहाय माने बिसायख'थियावहाय इसु फैदों माने कारापसननि एगेन्स्टआव आरो मोनसे सोलायनायनि दा बिजेपिखौ माने बिजेपिनो नैबे बिटिसि इलेक्सनाव बिटिसिनि बाखिन्दाफ्रा मानि थाखाय भट होगोन होननानै नोंथाङा बुंनो सानो नायदो दिनै बिजेपि सरकारा मा खामानि मावगासिनो दङ अल इन्डिया लेभेलाव स्टेट लेभेलाव बा जोंनि बिटिसि ओनसोलाव दिनै बबे सरकारनि दिनाव रायजो राजा फ्रि माइरं मोनजाजेनामोन दाख्लैबावै जेब्ला माने सारा हादोरावनो कभिड-19 भाइरासनि थाखाय लकडाउन होजेनबाय एप्रिल मासनिफ्राय बिजेपि सरकारनि दिनाव जोंनि दुखिया गोरिब मानसिफ्रा माने फ्रि माइरं माने मोनजेनबाय बेनि अनगायैबो जोंनि फरायसा फरायसुलिफोर दाखालिबावै जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सोलोंथाइ बिफाननि जाय मन्थ्रि बिथाङा जोंनि फरायसाफोरनि एडमिसनखौ टटेलि कलेज लेभेलाव फ्रि खालामनानै होगोन होननानै फोसावबाय बिनि अनगायैबो नोंथांमोना नायदो फरायसालियाव जायफोर फरायगासिनो दङ माने सरकारि फरायसालियाव बिथांमोननो गांब्रै इउनिफर्म माने गस्ला बिथांमोन होगोन होनना फोसावदों जायफ्रा सेथि थाखोआव मेट्रिकखौ पास खालामबाय बिथांमोननो देग्लाय लेपटप होनाय जानाय नङा खिन्थु लेपटपनि सोलायै 20,000 रां बेबायदि होगोन दा बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा गोबां मोनसे जोंनि बिजेपि हान्जानि सायाव मोजां मोननाय फोरमायदों आरो बिजेपिया मालाबाबो करापसन खालामनो मोजां मोना करापसनखौ बा जाख्ल'नायखौ बिजेपिया मालाबाबो सुबिदा होआ दा दिनै बिटिसिआव गोबां माने थांनाय बिपिएफनि 17 बोसोर 17 बोसोर बिथांमोननि सरकार सुंनाय समाव गोबां रोखोमनि गोरिब गुन्द्राफोरखौ थगायनाय जाख्ल'नाय गोबां माने इसुफ्रा दिनै गामि लेभेलसिमबो रायजो राजाफ्रा मिथिदों आरो दैखांजादों दा बेनिखायनो आं सानो बिथांमोना 17 बोसोर सरकार सालायदोंमोनब्लाबो देरहासार जानो हानाया सुबिदा गैया नांगौ बायदि खामानि मावनो हायाखै रायजो राजानो दिनै बिथांमोना पार्मानेन्ट डेभेलपमेन्टनि इसुखौ लानानै जेबो खामानि मावनो हायाखै आरो दिनै बिटिसि ओनसोलाव जौगादों होनना बुङोब्ला लामा दलांनिफ्राय जागायनानै आइवेन'निफ्राय जागायनानै माने बायदिसिना स्किम खामानिफ्रा गासैबो दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आरो दिनै बयबो मानसिफ्रा बेखौबो नायदों स्टेटआव बिजेपिनि पावार दङ सेन्ट्रेलाव बिजेपिनि पावार दङ आरो दिनै बर' सुबुंनि खोथा बुङोबा दिनै नोंथांमोना नायदो जेब्लानो बिजेपिनि सरकार फैदों बर' हारिया लाब जाबाय थादों थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बिएलटिजों सुक्ति खालामनानै बर'फ्रा दानि सोलिबाय थानाय बिटिसि मोनदों बेजों लोगोसे बर' रावा 90 सिडिउलाव हाबदों बियो माने हारि हिसाबै बेसेबांबा गोग्गाथावना बेनि बादै दाखालिबावै 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि एनडिबिजों एबसुजों लोगोसे मोनसे गोरोबथा खालामबावबाय बेबो जोंनि बिजेपि सरकारनि थाखायनो जादों दा नोंथांमोना नायदो जे हारि हिसाबै साननानै नायोब्ला माने जोंनि हारिखौ बिजेपियानो बांसिन अनबाय थादों आरो जोंनि गोलाव समनि जिखिनि दाबिनाय इसुसफोर बेखौ माने बिजेपि हान्जायासो सल्भ खालामनानै होबाय थादों दा बेबायदि गोबां माने खोथा दङ आरो लोगोसे दाखालिबावै आसामनि एसेम्ब्लियाव केबिनेट मोनसे डिसिसन लादों जे बर' मिडियामनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट जायखौ माने गोबां बोसोर आन्दलन खालामनानैबो मोनाखैमोन नाथाय बिजेपि सरकार फैनाय लोगो लोगोनो सेपारेट डाइरेक्टरेटखौ दाखालिबावै केबिनेट डिसिसन लाबाय आरो बेखौ थाबैनो माने मावफुंनो थाखाय बिजेपि सरकार आखायाव लाबाय दा बेनिखायनो आं सानो बेबायदि गोबां इसु दङ जायनि थाखाय दिनै मानसिफ्रा बिजेपिनो भट होगोन आरो बिजेपिखौनो देरहासार खालामगोन
बावैसो जिथुनिखि बर'नि सोमावसारि आफाद जिथुनिखि केन्द्रआव बिजेपि सरकार दङ बिथांमोनजों मोनसे आसामावबो माने बिजेपि सरकार दं बिथांमोनजों एकर्ड जाबाय बे एकर्डनि इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय बिजेपिया सरकाराव फैबा नोंथांमोना मावगोन मावा सरकार हिसाबैथ' माने एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामखानांगोन खिन्थु एकर्डआ दिनैसिमबो माने अन व्हाइट पेपार होननानै बुंजायो बेखौ दाबो मावफुंनांगौबा माने गभर्नमेन्टनि आखायावसो दङ दाबो स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आखायाव दङ बिटिसिआव जुदि बिजेपि सरकार फैयोबा माने मावफुंनायनि माखासे दायित्वखौथ' लाखानांगोन जिहेतु माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो बेनि सायाव जिथु एकर्डनि माखासे माबाखौ इन प्रेजेन्स अफ स्टेट गभर्नमेन्ट मावनानै होखाबाय आरो लोगोसे दै मुभमेन्ट खालामग्रा हान्जाफोरजों दा आं सानो माने जेब्ला सरकारा गोदानै दाफुंनाय जागोन अब्लानो मावनो थाखाय बांसिनसो इजि जागोन दा बेखौ मावफुंनांगौनि थाखायनो बिजेपिनि सरकारनि दरकार होननानै आं सानो आरो दिनै बर' हारिनि जेसेबांखिनि पलिटिकेल एन्ड नन पलिटिकेल जेसेबांखिनि हान्जाफोर दङ संगठनफोर दङ रावबो दिनै बिजेपिखौ गाज्रि मोननो हाया बा बिजेपिनि हेंथा खालामनो हाया मानोना बिजेपियानो गासैबो जिनिसफोरखौ दिनै हारि हिसाबै होबाय थादों आरो दिनै गभर्नमेन्टआव फैयोबा पावाराव फैयोबा निस्सय आं सानो मावफुंनायनि दायित्वखौ नों आं बयबो जों लाखानांगोन आंनो बिदि सानो दा नैबे समावहा जिथुनिखि गोदानै पार्टि जेबा इउपिपिएल बिथांमोना माने दुर्नितिनि मोनसे आवाज होदों आरो लोगोसे बिटिआर रेकर्डनि माबाखौ इमप्लिमेन्ट खालामनो मोनसे माबा जादों बिथांमोना खोब मोनसे माने बिटिसिआवहा बिसायख'थियाव क्राउडै बाहागो लादों बिथांमोननि बेलायाव सिदा सिदि खोथा आङो बुंनो नागिरदों थोंजोङै बुंनो नागिरदों बिटिआरनि एकर्ड बेखौ मावफुंनांगौबा इउपिपिएल हारसिङै जेबो खालामनो हाया माने माबा मोनसे डेभेलपमेन्टनि स्किम नांगौबा लामा दलं नांगौबा बिटिआरनि मोनफ्रोमबो एकर्डफोरखौ जुदि आखर आखरै मावफुंनांगौब्ला बिथांमोना बिजेपिनि खाथियावनो फैखानांगोन आरो दिनै इउपिपिएलआ राजखान्थि हान्जा हिसाबै जोबोद गोदान गुबुन हारिफोरनि गेजेराव इउपिपिएलआ दिनै गावखौनो इस्टाब्लिश खालामनो हायाखै बेखौ इस्टाब्लिश खालामनांगौबा गुबुन हारिफोरनि गोसोखौ जै खालामनांगौब्ला बिथांमोना सरकाराव थायोबा माबा मोनसे खालामनांगौमोन खिन्थु दिनै बिथांमोना मोनसे बिराद गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि हिसाबै गुबुन हारिनि गेजेराव बिथांमोना दिनै इस्टाब्लिश जानो हायाखै बेनिखायनो देरहासार जानायाबो माने बारा माने मोजां नुहुराखै क्लियार नुहुराखै होननानै आं सानो आरो नोंथांमोना जे जिथुनिखि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जिथुनिखि बिजेपि दल नोंथांमोना खौरांगिरिनि मेल खालामदोंमोन बेयाव खुनु माने रावजोंबो मोनसे एलायन्स खालामोब्ला सरकार दागोन बावैसो दाखालिबावै जिथु रायजो बिजेपिनि जेनेबा आफादगिरि बिथाङा जेनेबा जाय बिटिसिआव गोहोआव फैयो बिथांमोनजों एलायन्सआव थागोन होननानै बिथाङा सेकेन्डारिबाबो बुंदों बेथ' पलिटिकेल पार्टिनि मोनसे नेचारखा माने जायनो मेजरिटि मोनो बेखौ लानानै बिजेपिया माने जोंनि बिटिसिआव सरकार दागोन बेथ' स्वाभाबिक खोथा माने स्टेटआव आरो सेन्ट्रेलाव बिपिएफजों एलायन्स दङ थिगानो खिन्थु जोंनि बिटिसि ओनसोलाव माने जोङो रावजोंबो एलायन्स गैया इउपिपिएलजोंबो गैया बिपिएफजोंबो गैया खिन्थु जोंनि आफादगिरि रन्जित दास जोंनि स्टेटनि प्रेसिडेन्टआ बिथाङा स्पष्ट भाबै मोनसे बाथ्रा बुंबाय थादों जायनो मेजरिटि मोनगोन सेकेन्ड लार्जेस्ट मेजरिटि फार्स्ट मेजरिटियाथ' सरकार दाखागोन सेकेन्ड लार्जेस्ट मेजरिटि जाय मोनगोन बिथांमोनखौ लानानै बिटिसिआव माने सरकार दागोन बा बिथांमोननि हेफाजाबैनो सरकार खुंगोन होनना दिनै थिग खालामनाय जादों एज ए केन्डिडेट बे समाव रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो सार एज ए केन्डिडेट आङो गिबियावनो जिथु माने कभिड-19 कर'ना भाइरासनि जिथु माने गोसारनाया दासिमबो माने बांलांबाय थादों सोलिगासिनो दङ बे समाव आङो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ भाइरासनिफ्राय गावखौनो गाव होबथानो थाखाय सांग्रां जाना थानो थाखाय खावलायबाय बे भाइरासआ गामि लेभेलाव ट्रान्समिसन जायोबा ससियेल ट्रान्समिसन जायोबा बेखौ होबथानो हानाय नङा गोबां माने जेंना जागोन बेनिखायनो आं सानो बयबो नैबे समाव माने बिसायख'थिया जागोन मोनसे समाव खिन्थु माब्ला जागोन दिनैसिमबो खुनु मोनसे दिन तारिख बेबायदि माने फोसावनाय जायाखै खिन्थु बिसायख'थि जानायनि आगोलावनो आङो नैबे भाइरासनि सोलिबाय थानाय जेंनानि सायाव आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे बयबो सांग्रां जानानै थायो गावखौ बासायनानै थानो सोलियो दा गावनि जिउखौ बासायनाब्लासो जों हादोर बा जोंनि जायगाखौ जों बासायनो हागोन बेनिखायनो साफ्रोमबो आङो रायजो राजाफोरखौ बे समाव खावलायदों कभिड-19 भाइरासनिफ्राय जाहाथे सांग्रां जानानै थायो आरो लोगोसे बिजेपिनो भट होनानै बिजेपिनि साफ्रोमबो केन्डिडेटफोरखौ आङो देरहासार खालामनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों मानोना जोंनो मोजां मोनसे खुंथाय नांगौ गुड गभार्नेन्स जोंनो नांगोन माने बयनोबो समान समान मोनथाय होनो हानाय एकमात्र बिजेपि बेबायदि मोनसे राजनैतिक दला दिनै माने जोंनि बिटिसि इलेक्सनाव बाहागो लादों आरो बिजेपिया देरहासार जायोब्ला साफ्रोमबो गोरिब गुन्द्रा धोनि साफ्रोमबो मानसिनो माने समान समान जिखिनि मोननांगौ मोनथाय माने अधिकारखौ बिजेपिया दिनै होनो हागोन आरो बिनि बादैबो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जेरै लामा दलंनि खोथा गासिखौबो दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो हरबाय थाखादों स्टेट गभर्नमेन्टआ हरदों माखासे आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ हरबाय थादों आरो दिनै नैबे बिटिसि ओनसोलावबो बिजेपिनि सरकार फैबा जोंनि डेभेलपमेन्टआ बांसिन मोजां जागोन स्पिड जागोन आरो करापसन फ्रि मोनसे गभर्नमेन्ट जागोन आं सानो बेनिखायनो बिजेपिनि बिबारनि सावगारियाव साफ्रोमबो रायजो राजा जाहाथे भट होनानै
आंजों लोगोसे गुबुनखौबो देरहासार खालामहरो आं बेखिनि खोथाखौ नोंथांमोननि चेनेल थ्रुयै बयखौबो खावलायबाय नोंथाङा जिथुनिखि देरहामारोब्ला नोंथाङा समष्टिनि थाखाय गिबि खामानि मा मावो समष्टिनि थाखायथ' मावनो गोनां गोबां दङ जेंनानि बाथ्रा सावरायबा जेंनाखौ सावरायनानै जों फोजोबनो हाया दिनै माने इडुकेटेड एमप्लयमेन्ट जेनेरेसन माने आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमा गोबां दङ जोंनाव माने लेखा गोरों नाथाय साख्रि मोनै दा बै मानसिफोरनि जेंनाखौ आङो सुफुंनो नाजागोन बिनि बादैबो माखासे गभर्नमेन्ट अफिसियेल आंनि समष्टियाव दासिमबो माने समष्टिया डेभेलप जायाखै लामा दलङा थिग जायाखै आं बेफोरखौ मावगोन बेनिफ्राय रायजो राजानि जिथु माने फसंथानफोर जेरै माने मन्दिर गिर्जा मस्जिद बायदिसिना धोरोम आफादनि माने फसंथानफोरखौ आङो मावफुंगोन लामा दलंखौथ' नांखागौ जोंनो कमिउनिकेसना डेभेलपमेन्ट जायाबा जायगाया डेभेलपमेन्ट जाया दा बेनिखायनो कमिउनिकेसन डेभेलपमेन्टनि सायाव आङो खामानि मावगोन आबादारिफोरनि सायाव खामानि मावगोन आइजो माहारि जौगानायनि सायाव खामानि मावगोन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जौगाहोनो थाखाय जिखिनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो सुबिदा होनांगौ बेखिनिखौ सुबिदा होगोन साख्रि बाख्रिनि बाथ्रायाबो थाबाय लेखा फरायनायनि थाखाय मोनसे मोजां बारहावा एनभाइरनमेन्ट आङो क्रियेट खालामनानै आंनि समष्टिनि मानसिफोरजों लोगोसे जिल्लाखौ आङो जौगानो थाखाय नाजागोन थेंक इउ